खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे चेनेलाव फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय लोगोसे मागोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय नोंथांमोननिसिम आंनि भिडिअआनो जागोन दिनै आं आलासि जानो थांनो नागिरदों मागोनि जोंहा आदै लानाव बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय थेवदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थेवदो नै आङो रेडि जाखाबाय ओंखारनानै दा थांनोसै आरो बेथिंजाय जोङो जोंहानि आब' आं दायो न'आव दंफैयो नालाय जोंहा गामिनि आब' थांनायदो जोङो नै फै बाबु फै फै थिं नै लाजिसोयो जोङो बाबुआ दा थांबाय थानोसै जोङो जोंहा आदै लानाव जोंहा आइनि बिनानाव जोंनि गामि खाथियावनो जों दा थांनो नागिरदों थाबायनानै थांबाय थानोसै बिदिब्ला नायलांबाय था नोंथांमोना थांबाय थादो नै दायो थाबायनो खाथियावनो नालाय थांबाय थादो निथि जोंहा टुक्लुआ थांग्रोबाय आइदो बाजानानै दा थांबाय थानोसै नायफालांबाय था Parah mah ini mah. Oh baik dia. Mau thang này deh. Sudah. Baik ada nih, daye थांगासिनो. रास्ताफोरखौ एसे नायलांदो थांगासिनो थांबाय थादो लोगोफोर मोनहैसिगोन मेंबायनो ससे थाबायनायावनो मोनहैसिगोन आरोना नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम थांगासिनो दायो जा सान्दुं गोसाना जि सान्दुं गोसा जादों थेवबो थान्दाखायसो जादों गरम नङाना बोथोरा थान्दाखायसो एसे थान्दा बोथोर नालाय बेखायनो आरोना थांबाय थानोसै दायो ना मागोनि आलासि जानोसै न'आव जायै जायै बरिं मोनबाय दा गुबुनाव जाहैलायनोसै मोनफैबाय दायो आलासि मोननाव जिरायना दङ दसे टुक्कुआ नै मेथाइ जाबाय थादों जोंहा टुक्कुआ टुक्कु मा जादोंलै टुक्कु मा जादों जिरायना दङ जोङो मोनफैना टुक्कु नै टुक्कुआ आब'आ लाबाय थादों खथाखौ मोनजानाय साहा लोंनोसै दायो नै फिथा नै साहा आदैलाहा जि बरिया बरिया फिथा खावदो नै फिथा जानोसै दायो मागोनि जानोसै बरियानो नैबे लारु दा जाबाय थानोसै मोनसे थ' जाबाय थानोसै जायोना हाथाय मानदो हाथाय मानदो जाबाय थानोसै साहा लोंगासिनो दायो साहा लांबाय थायो दा बेलेगाव हरो आइया अपारेसन खालामदोंना नै मायबा फिथा नै कप फिथा कप फिथा होनना बुङो इखो लांबाय साहा लोंखांबाय जोङो दायो
साहा लोंखांनानै दसे रास्तायाव फैदों आरोना नै जोंहा टुक्लुआ जि डिस्टार्ब खालामगासिनो साहाबो मोजाङै लोंनो होआ नै गेलेनो नागिरबाय थादों हायावहाय ओंखारनोल' मामबायनो दुस्थु खालामबाय थायो उदैयानो जायगा गैला जानानै फिथा लादु माबा माबि जासोबाय दे नायलांबाय था नोंथांमोना ना जोंहा टुक्लुआ आदैलानाव साहा आरि लोंखांनानै गामियाव थांनायदो आरोना आदैमोननि गामियाव आरो मा होनो आदै खासे दंबावो बिसानाव थांनायदो दा नै थांगासिनो जोङो आदैलानावनो ओंखाम आरिखौ संदो दा जाफायसिगोन थाबायना फैग्रोनि मादै सादे नां आंखौ मादै होननांगोन बे थादो जोंहानि आब'आ आंना मादै जादों नङा जोंना सानजारि नालाय सानजारिना आरोना लोगोफोर आदैखौनो होनखाबाय बैयाव आबैसो दोङो आइनि बिमाय बिमानै गिदिंहैनोसै आरोना मागोनि फैखानायावनो फैबाय थानोबो मोना नालाय बारे बारेनो फैगासेयावनो थांगासिनो नालाय खिथिया आंखौ थांगासिनो जोङो दा फैनायावनो गिदिंहादो आरोना गासैनावबो नङाबा हामा मोनगोन ना इसोर जानाव हाबाखै मायाखै होननानै ओंखायनो फैनायावनो गिदिंखानानै हाबलांखानोसै आरो जोङो बहत आलासि दङ जोंहा बे गामियाव ओंखायनो गिदिंलांनोसै आबै आयं गासिबो दं आरोना गिदिंबाय थानोसै मागोनि फैबाय थायाना जोङो बारे बारेनो ओंखायनो खोनसेयावनो गासैनावबो हाबलांनोसै आरोना दा थांगासिनो नै आदैमोननावनो संदो ओंखामखौ दा जाफैनोसै एसे थाबायना फैनानै देग्लाय फैबाय नालाय बै फैगोन बोसोरावसो फैखालायसिगोन आरोना बे आयंमोननाव मादैमोननाव थाबाय थांदोरा लादो टुक्लुखौ थांगासिनो नै जमा जमानो थांबाय थादों आरो जोंहा आब'लानाव दायो जोंहा आब'लानाव मोनफैबाय जोङो आबौलानाव दा हाबगासिनो दा जिरायना दङ आब'मोननावहाय जोंहानि नै जोंहा टुक्लुआ गेलेगासिनो नै टुक्लु ओइ साहा लोंनोसै फिथा जालायनोसै नै मागो दमासिनि लोगोफोर फिथायानो फिथा जाबाय लथा दा साहा लोंबाय थानोसै आरोना उदैयानो बुंजोब्बाय दिनै बिथिं साहा लोङै दा लोंबाय थानोसै जोङो दायो गिदिं फैलायबाय नै जोङो दा थांफिनलायनोसै आदैमोननावहाय जों गिदिंना फैबाय गामियावहाय आदैमोननि दा आदैलानाव ओंखाम जाहैनोसै ओमफ्राय न'आव डाइरेक्ट थांफिननोसै आरोना दा जोङो आदैमोननि गामियाव एसे बेरायबाय दा जों आदैलानाव ओंखाम जाहैनोसै नायलांबाय था नोंथांमोना फिथा जायैनो उदैयानो बुंजोब्बाय फिथायानो फिथा मागोनि दिनाव मा बुंनो लोगोफोर
जोङो आदैलानाव मोनफैफिनबायमोन आरोना ओमफ्राय ओंखाम जानोसै जोङो बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना दायो आं ओंखाम जानोसै लोगोफोर दायो ना लकेल दाउ नै जानोसै बेबाबो ओंखामा जा जोसा मारजा जोसा ओंखाम दे जा ना बेदर नैबे ना इबे मा इबे ना दाउ बेदर खारै दोना दोना जाबाय दे जाना खिथिबाय बेदर गोदोरसो जाना खिथि बेदर गोदोरसो जाना खिथि लाजिदो नामा दे जाया माय दे जायो हा जोसा खामना मोदोमदो लोगोफोर दायो ओंखाम आरि जाखांबाय आरोना दा न'आव थांफैनोसै दसे थानानै मोनाबायबो थान्दा जाबाय ओंखाम जानानै जि हां थोनो मोनलायबाय लोगोफोर दा न'आव थांफिननाय लामायाव फैबाय न'आव थांफिननोसै ओंखाम आरि जाखांबाय जोङो गोथावनो बोग्रि हानदो बोग्रि लांनि जोङो बोग्रि हाननानै दिदोम बर' दाउ फुथारखायाना नोङो मोना दे मा स्कुलाव फरायो मिसनाव नों गाहाम न' जोङो मोनाबाय खोमसि जासिगोननो मोनाबाय थांनोसै गोजांबाय थायना सुइटारबो लाबोखैना जोङो थान्दा नांसोदो जों थांफिननोसै दा थांफिननो ओंखारबाय जोङो मोनाबाय नै थांफिननोसै लोगोफोर